देरख्ल' देरथारबाय माथो गेरेब गायनाया बैबो देरबायथ' नै जानो नेमदों गायफाग्राया बे गायाखै आं गायखाया बोसोरनैल' जादों बोसोरनैल' जादों हाथ'आ बिरादनो ख्रि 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 थायथारबाय देखादो जानोसै ओइ सेंग्राफोरनो नुजाना दे दे हालाय सिखाजों सि थफ जायो फैनो बानायना मारा मोहा जायो गिदिर मारै बोसोरनियाव थायबाय ना जायगाया मोजां थायलाबायो नंगौ न' गायबा थायानो देरानो बिफाङानो मोनजाजेनबाय खेरे बिफां गायनाया देग्लायजों बोसोरनैल' जादों बे गायनाया माखासेया गोखैथार गोदै दालाय मालायफ्रा मारै जानो हायोथाय न'आव जि आराम लगायबाय खनसे सुमफ्रामजों गायदोंमोन आंसो बे सुमफ्राम नङालै लावगिसो आंसो गायदों ओमफ्राय बिदि गोरलैनो खाजोबसै र' खोन्थानाङालै ओरै नोंसिनिथिं खोन्थाहैनो नाङा सेस खाफैजोबगोन मिथिगौ जाबाय मा मोनजायो मा मोनजाया हस्टेल थाया माबायाबो नैबे आमलायाबो आं गायनाय थायसिगोन बोसोरनैल' जादों बोसोरथाम बेबो देग्लायजों थांनाय बोसोराव एसे थाइख्रिदोंमोन बिबार ओमफ्राय एबार बारथारबाय थाइबाय देरबायबो दामा 150 थाखामोन आं गायनाय बे गायाखैलै आंसो गायदों नैबे थाबाग्राया गायदोंना गायाखै आं फुदोंमोनथ' अखा हानायाव रावबो गैयामोन जों सानैल'मोन ने बेजों आंजोंल'मोन खालामजोबदोंसोमोन फिथाइ थायनायखाय क्रेडिट लानो नागिरगासिनो बिसोरो आमथिखा बाजाराव बायनायमोन सादारखौ बायहोनाय 150 फांनै गायबा फांसेखौ बैथिं गायनो मोनगोन ना फांनै गायबा लाबोखायाखै फांसे लाबोबा बैसागुआव थानांगौ जोब्बाय